Rugiब्रा भिडिअ हगारिखाय मानसिफ्रानो जाला दाना मा जाखोथाय सुमित्रा बर' हाय हाय हेलौ दिपसार बड' ब्लग ब्र' खालामदो उनाव मा ओंख्रि जाया दिपसार गुड मर्निं गासैनिसिमबो सुमित्रा मा ओंख्रि जाबोखो मानसिफ्रानो जालालै भिडिअ हगारैखाय माबा मानसिफ्रानो खमायलांजोब्बाय खोमा बांद्राय भिडिअखौनो होनाय जालाना सोर सोर मा मा ओंख्रि जाखो खिथाहरलायदो एसे जाथ'वाखैनो ए जाथ'वाखैसो 9था गाहाम जानानै दाबो जाया आरो मा खबर खबर गैयालै माबा इउटुबाव भिडिअ हगारिया बिराद गोबाव जाबायना आरो बल जोनाय बिदिनो भिडिअखौ होनो मोनाखै बेनिखायनो दसे नोंसोरजों रायज्लायनो होनना फैदों गैयालै ब्र ओंख्रियानो गैयाना संखायाखै ना बोरै जाखो ओंख्रियानो गैखाया नामा ए सियार बानायदो सोरनावबा सोरनावबा दसे रायज्लायनि नामा दा बे टाइमबाथाय स्कुलावसो थांजोबोलै फुङावसो होनांगौ होनायानो आरो रावबो गैयालाय ग्रुप दंलै आंहा ग्रुपआव सियार बानायगोन र' एडमिसनखौ माला खालामनाय एडमिसनखौ माला खालामनाय एडमिसन माने र' मा एडमिसनखौ माला खालामनाय मा होनखोथाय कि कयासै तुइ नों होना ए माबा फिसा नोंसिनाथ' माबा कलेज खाथिलाय ओमफ्राय माबाया एडमिसना जाखोना जालारा जोंखौलाय समबार मंगलबार लिंहरदोंमोन माबालै मा होनो दाख्लै होदोंमोन आं फर्मखौ जमा ओमफ्राय समबार मंगलबाराव फै होनदोंमोन गैया दाबो खबरानो गैया दाबो माला खबर जाबावगोनथाय खबरानो खबरखौ कि रकम हबे होननायसो जासिगोन ओमफ्राय नों बानायबाय नों बानायखोना माखो 16 ब्र' दिनै खय थारिख मोनलाय 14 आयौ समफोर ओमफ्राय फिसआ बेसेबां लादोंलै फिसखौ खिथाहरलाय एसे अके ब्लग हाय आदा हेलौ हेलौ मा ओंख्रि जाबोखो आरो मा मा खबर मोजां ना गाज्रि खबरफ्रालाय अके ब्लग लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सुमित्रा अके ब्लग मा खालामदों नोंसोरजोंनो रायज्लायनो फैदोलां दसे भिडिअ हगारिया गोबाव जाबायना बेनिखायनो दसे रायज्लायनो फैदों आरोना आंबो मिथियाखै ब्र' थाब थाब बानायलाबायबानो जासिगौरा माथो
कलेज गाहैनो लुबैबाय। अके ब्लग मा ओंख्रि जाबोखो आसोल? मोजां। सुमित्रा आब' अबेनिमोनलाय? सुदेम ब्रह्म माला माला थाङा नोंलाय न'आव? दा आं माबा ओरैजायसो बारस'गोदां नोंसोर खिथाबोखायाखै आं न'आव फैनायखौ। दिपसा लोगो जादो लोगो जानो हागोन दिपसा लोगो जानोनो जालायसै उदालगुरि आयौ एफा गोजान उदालगुरि। अके ब्लग अके ब्लग आलु दालि ना बाथोन नामा गोथाव जानाया ना बाथोनबा बांसिनसो खहाबबावो ओंखामा। सोर सोर दं दे सयजन दंफैयो थाब थाब कमेन्ट होलाबाय सोर सोर दं। माबादों आलु बाथोन साबसिन जाबावो ओंखाम सोमजानानै जानो दालिफोरखौथ' बांद्राय मोजां मोनबावा आङो। सुदेम थांफिनखोना माखो? थांखोना माखो सुदेम ब्रह्म नामा? टाइटेलखौ होनांगौ जागोनलै बे होननाय जासिगोन नामा? खारलांजोबफिनबायसो माथो सोर सोर थांखो? नोंगौ थांबाय सानदालां सुमित्रा जागोन दे नो अन आं ग्लुनि देटआ थांबा खिथाहर दे। मानसिफ्रानो फैलाब्रा बेलखो जामनायनिफ्राय जामगासिनोसो मानसिफ्रानो। एया गिदिर जालाबायखो माखौ होनबाय थादों सुमित्रा? माखौ अन खालामनो? खिथा हरलाय दे माखौ अन खालामनो थिनदों? सोर सोर दं कमेन्ट होदे गाइसमोन। माथो इन्ट्रेस्ट गेलेग्रा गैयालै मानसिफ्रानो खमायलांजोब्बाय। बोरै जाजोबखोथाय मानसिफ्रानो जासिगोन। दिपसा लोगो जागोन ना? दिपसार ब्र' नैबे अके ब्लगजों लोगो जानो जायोलै। अलं मा ओंख्रि? बे लाबो मानसिफोर मा ओंख्रि? मा ओंख्रिमोन ब्र? ओंख्रिया दा मैया जाखायाखै नालाय मैया आरो बुंबावसो जाहैखादोंमोन सोरनिबा खिथा जायो आरो ओमफ्राय माबा मैयानिसोमोन दालि ओमफ्राय आलु एवनाय ओमफ्राय मोनसेया मामोनथाय दाउ बेदर बयलार बावबाय आं।
गावहानो जानोला माला एसेमेस हरला बायनो होननायखाय हरदों आं। आङो गावहानो जानला मोनला एसेमेस हरला बायनो नाङाखाय हरदों आं। है जेबो नङा दे मा जानांगौ आं माला बिदि होनलायखो अके ब्लक अके आइ उइल वेट इउ फ्रेन्डस इउर फ्रेन्डस अके ब्लक लोगो जाबायनो दिपचारआ। इन्ट्रेस्ट गेलेग्रासो जानांगौलै एसे लाइभआवबो होमबासो इन्ट्रेस्ट जायो। सोरखौबा जावनाय सोरखौबा माबानाय होनबासो बिदियावसो खोथा ओंखारलांबाय थायो। बिदि मा ओंख्रि जादों मा खालामदों मा खबर होनबाथाय खोथायानो जोबखायो खोथायानो जोबनाय खालामखायो नामा सोरबा सोरबा। मेगन थाइनैसो नायबाय माथो। मा खालामदों जिरायनासो दं आं। टेबोलाव जिरायनानै लेखा जिरायनानै दल'सो दं। आं थांखु जायाना। आगोल जायोमोन जानाया खिन्थु गारबाय आं बल जोग्राया बल जोनायखाय। अके ब्लक ब्लु होलाय आदानो र' ए नामा आब'ना माबा जागोनथाय आब' जागोन ना बिनानाव जागोनलै आइदिया खिथाहरलाय दे बिब' जागोन ना मा जागोन। ओमफ्राय नोंनाव आनसाबसक्राइब बावसो नाथाय आंना बेलाय माथो। आं कमेन्टसखौनो नायनाय जायालै दामानि टाइम मोननाय जायाखैना। बेनिखायनो माबायाखै आदासो जागोन आरोना बेसेबां बैसो जाखो नोङो आदा आंखौ जा आदा जालायनायलाय। नोंखौसो देरसिन बायदि नुदों माथो। आं दासिमबो उन्दैसोथ' बांद्राय गिदिर नङा नानि ओ नानि ओ आसा गय गैया गय गैया। हि हि सो मिनिगासिनो दं। माखौ मिनिखो जानला मोनला मिनि मोना दे। बेसेबांसो जाखो गैयालै आं दाबो दाउसा मासेनि माबानो थाङाखै। आयु मा आयु जाखो टिपसार आइ आयु क्या बोल रहा है रे तु माने दाबो उन्दैसोथ' आङो ओरैनो देरलाबायनायसो। नोंहासो बेसेबां बैसो जाखो सुमित्रा कितना इस हौवा होननाय जासिगोन नामा हिन्दीनि 3 इयार्स बायदिसो खोनादों माथो आयौ नोंनाव मा जाखोलै आं एफा बोरायराय खोनाया आंनि गारांखौ र' बेरे मोदै जानांसिगोन गगा मोनदोंलै मैया फांखा जानानै दिनै मोनायाव आरो मैया मोनायाव दुगैफैनाय जाबायना गगाया बोरैबा मोनबाय थादों। आंखौ 3 इयार्सनि बायदि नुयो फट'आनो 3 इयार्सनि नङाब्रा नंथारालै बे 3 इयार्सनि 13 इयार्सनि आं 21 जाबायलै आयौ आब'सो होमबा आब'सो जागोन आब'। आंहा दाबो
माल'नो जादों एबारसो उननिस हाबदों। होनबा आं आब'सो जागोन ना आदा जायो नामा सोरबा? ओइ सुमित्रा तू शादी हो गया क्या? आब' का दानो अ सुमित्रा बिमा आब'सो जानो संबाय दासो 2 years नामा 2 years नामा उननिस जाबाय आं उननिस हाबगासिनो आरोना जाथ'वाखै दाबो आं थांसै दे मानो वाटसएपआव सेयार बानायना गालां ओमफ्राय थांदो। जाबाय दा ए हाबा जानाया खय बोसोर जाखो होनजासिगोन आब' सुमित्रा फेमिलिफ्रानो खमायजोब्बायलै माबा इउटुबनि फेमिलिफ्रानो खमायजोब्बाय भिडिअ हगारबाय थाबासो थाबाय थायो। दासो 19 नामा आं दासो 12 इयार दासो 19 नामा आं दासो 12 इयार्स नंगौना आरोना नंगौ नङाथाय अलंबार ब्लक हाय ब्र' हेलौ हेलौ मा ओंख्रि जाबोखो मानसिया आसोल दाख्लि मोनजानाय दाख्लि बल खेला मोनलांनायजों मा मा मोनजाहैखो नोंसोर ओमफ्राय अलंबार ब्लक मा मा मोनजाहैखो 3000 जों होननाय नामा? उन्दुनोसो ओंखारबायलै दिनै उन्दुनाय जायाखै ना थांसै डिउसार दानो थांनो नाङा दा बहाय थांनो दानो थांलाबायनांगौ जाखो रायज्लायबाय था इन्ट्रेस्ट हरलाबायबाय था फानिफोर होननाय जासिगोन नामा दानो अफाय खारलांनांगौ जाखो अलंबार मा ओंख्रि जाबा खि थरखारि खाया इसे थुयै होननाय जासिगोन ओइ मावजा क'क्राझार थांफानोबा फैसा गैयालै थांगौमोन आं माबा लायनो मुभि लायनो थांगौमोन आं फैसायानो 200 थाखाल'नो आरो मबाइलबो बानायनांगौ सोरथो थांनो नागिरदों नोंसोरलाय सोरथो थांनो नागिरदोंलै क'क्राझाराव खिथाहरलाय एसे खाय जाब' आरो साथामल'सै सानैल'सै खारलांजोब्बायना दाना सोर सोर खारलांखो आसोलफोर नोंहा सोर सोर थांनो नागिरदोंलै क'क्राझार में खाय जाब' रे दं सानै साथामसो गभर्नमेन्ट कलेजसिम औ फालथु कलेजावलाय मा लायनो दं बाय बाय थांसै आब' दे थांदो दे ब्लु बोखारसां होनबा दिबसा थांखोना माखो
बड' ब्लक गभार्नमेन्टआव मा लायनो रा थुलुंगा गभार्नमेन्ट खियानिबो जाब रे गभार्नमेन्ट कलेजावसो लायसिगोन नामा गभार्नमेन्ट नङा गभर्नमेन्ट नामा अखा हादों नामा हायाखैथ' आरोलै नोंसिनिथिं हादों नामा अखा जोंथिंजाय दहाय फुङावसो हादोंमोन नामाथाय फुङाव हादोंमोन आंथ' उन्दुनाय जायो मिथिया ओमफ्राय दा गैया सान्दुंसो दुंनानै दं थुलुंगा थांखोना माखो सोर सोर थांगोन ओमफ्राय मा लायनो नागिरदों बोरै जाखो आसोलफोर माथो सुबसाबसै गासिबो उन्दुनोसो ओंखारबायलै आंबो दसेल' होबावसां 2 मिनिट 3 मिनिटसोल' होबावसां मानसिफ्रानो गैखाला थाथ'दो गाइसमोन आं अफ खालामसैलै खामानि दं एसे खामानियाव थांनांसिगोन